खुलुमबाय लोगोफोर सनाफोर आगैया जोंखौ साम' जानो लेंहरदों जों साम' जाफैबाय नैबे आगैयाबो जानो फैदों नै साम'खौ जानोसै जों नायलांदो सनाफोर जोंनि जानायखौ दे नायलांबाय थादो नै जों जानायखौ सुरु खालामनोसै दे सनाफोर लोखिफोर जों जानो लुगैनायखौ जानोसै जों जानायखौ नोंसोरो नायलांबाय थादो स्टार्ट खालामबाय Dia ada pas saya ada. Satu. Ada. दे नोंसोरबो जादो दे जा Kayak hazabayana. गोखाव जादो दे माबार Terus saya apa hazagrı. एकदम Dia ada. जा मोनजाबाय थायाहाय बेफोरखौ साम'खौ ओरैनोबा मोनजानाय औ गोबावजों मोनजानायफोरखौ थाब जानांगौ गोथाव जादों ना बाजै गोथाव जादों एकदम टेस्टि एकदम बिराद गोथाव जाखादों खस्थ' खालामनानै संखादों आङो औ दिनै नों लेंहराबाथ' जों मोनजाफैलामोन आगै सना बे आगै गिदिराबो मोनजायामोन नोंसोर जानो लुगैदों होननायखाय लेंहरखादों आङो औ नै बे आगैयाबो मोनजानायखाय खुसियानो जुद गैला हनै मोदै गलायथारबाय जादो दे गोसो होनानै थिगसे जा नों बानलु गोसा मोन्दों एसे गोसा जादोंथ' जानायाव नै समायना साबसिन स्टाइल जाथारदों हनै साम' सोबनाया खाफाल दं जोंहा दिनै मोनजानायनि गोसा नालाय दे दै एसे लोंबासो आलौनाया खारो बानलु गोसा आलौनाया औ लांथ'वाखै र' दसे थानानै लोंदो दे होमबालाय एसे जाग्रोदो गोसो हो जाथार बानलुआ एसे गोसा नालाय आलौसो जादों सिथाव सालुजोब्बाय साम'खौलाय जानो गोथाव मोनो ओमफ्राय लायनानै दाननानै मानजिनानै माबानांगौ ओंखायनो बालायलाङो बेखौबा मैया अर्डार सोग्रोदों आङो दहाय फुङाव लायबाय नोंसिनो संनानै जाहोबाय दा जादो आरो आं बिराद मोजां मोनदों नै साम'खौ जादों दैजोंसो साहाबो गैया स्प्राइटबो गैया दैजोंनो लोंदो आरो दैयाथ' गोथावखा गोथाव मोनगौमोन आरो दैजोंनो लोंदो नोंसोरखौ बेजोंनो आलासि बुजायबाय आङो दिनै दे जागोन दे आगै दे सना बेखौनो मोनजादों बहुद मोजांसो जोंहाबो गोजोननाय मोनदों आंबो बिराद गोबाव जाबायमोन साम' जायैया ओंखायनो गोसोखांना लायथारदां ओमफ्राय नोंसोरखौ जानो लुगैदों होननायखाय लेंहरबाय आङो बिराद गोथाव जादों दे दैखौबो लोंदो दैयाबो बिराद गोदै होफैखादों आं नोंसिनो लोंदो जादो नोंस्रा मा दैखौ गोदै होनबाय थादोंब्रा आंलाय माथो गोदै मोनाखै गुसुनो नों दहाय लायखानायखौसो लादोंथ' जोंहा दा लायनायखौ लादों साम'खौ मानसिफ्रा प्लास्टिकआव सोनानै ओरै फुयो आंहा दोआवसो फ्राव मानजिनो मोजां मोनो मानसिफोर खोनाहैलायलायनाय ज्राव होनबासो मोजां मोनो आंहा बयनाबो बेलेग थारिखाजों फुयो आरोना सनाफोर जों नै साम' जाखांनानै ओंखाम जानो लाबाय ओंखाम जानोसै ओंखाम नै ओंखामा जा गोलाव हाना होखादों समायनाया माबा कुलिखारा आलु मैखुन पियासाबो दरसे बे मा मैद्रुमोनलाय पियासखौ मुला थाइबें संख्रि आं संख्रि मोनजाया मोजां मोनथाराहाय गोलावथारहाय गोलाव होखाबाय आगैया मालाय संख्रि मोनजाबासो पियासखौबो दरसे होखादों संख्रि जाबासो जादों बादि मोनो आंहा एसे सोलानो पियासाबो नै दरसे गथाखा बानलुआबो नै जादो जोसा ओंखामसो औ मालाय ओंखामाबो जोसालाय आंनालाय नङागारा होनो जोसा नङागारा गावहा गगा मोनदों बेखायनो मोनामाखै आंना मोनामाखैहाय ना गुरै साला गगा मोननानै थादों गावहा
दैयाव बारसोम ना गुरो बे आगैया नंथारा जोसा मोनथाराखै जोसा ओंखाम संना होबाय आं नङा होनबावबाय बिसोरो बिराद गावना मोदोमदों दा आंना मोदोमाखैहाय बे आगैया थगायदोंसोहाय जोसासो एफा मोजां अननानै संना होदों आगैया दहायसो लाबोफाखादों आं जोसा नङाबाबो जोसा साना जानसां दे जादो आगै दे जानोसै जादो बयबो जादो दे जानोसै औ जानोसै जादो दे ओंखामखौबो जा बुरजा होखादों आंनो जाहाय सोलाय सोल' जागोन दा बारा जाबा जा आं साम' आंसो लाग्रोबावनोसै साम' सबायखौ दे ला लाग्रोथारनोसै आं你站那边给我稍微点。 टेस्टि सबायजों साम'जों बिराद गोथाव जाखादों जा टेस्टि राजा जादो दे गोसो होनानै बयबो एसे जादो गोथाव जाखाथारदों गोथाव संथारोहाय समायनाया गोथाव जादों टेस्टिखा गोथाव नङाबाबो जादो आरो सोर बे खुलिथाराखौ जानो मोनफेरदों ना मोनफेराखै खिन्थाहरदो सनाफोर लोगोफोर उदैनि थाखाय मोजां लिभार जानायाव जानो मोजां मोनो आंबो आगोलाव बारा मोनजायाखैमोन दा दिनैजों खननैल' जादों जानोबो गोथावथारहाय मुलिबो बाव आरोबाव हाब आगै गिदिरा आगै जिरिया माबा गन्थं माबालायनाय गोबोरलायनाय जादोंहाय गोथावानो हनै गोथाव नालाय मालाय आखाइ सोलायना मोनजादोंना दिनैसो गोबावथारसैमोनहाय मालायनाव ओंखाम मोनजायैया औ मालायनाव गोबावजों खनसे आखाइ सोलायनानै जाबा गोथाव मोनो सबायखौसो गोथाव मोनथारदों नै सबायखौनो लाबावसै थगायाखैहाय जानोसै न'आव थांलायलायनोसै स्कुल फिसाजोआ स्कुल गनाय टाइम दे ओंखामा थाब जासो दैया लों मन'दो जा बुरजा होखादों आं ओंखामखौ आंहाथ' जाजोबथारगोनहाय जायै नै पियास हरस'बावबायसो आङो जागोन नामफ्राम जानोसै मागा मग जाद्रायबाबो आंहा हाखु दाखुबाथाय गद' थाबथारलाबायोसो नै पियास दसे जानोसै आं बिदि गथायै पियास जाफेराखैमोनहाय खरा खरि जानो हाबावाहाय आङो लासैसो जायो जानाया जायो जाबाबो बिदि दरसे गाहाम पियास जाफेरथाराखैमोन आं दिनैसो जाफेरदों नै थाइबें जानोसै आंहाबो ओंख्रि बिदै लानोसै लादो दे लादो थाब जानायाबा फिसाफोर स्कुलनिफ्राय फैनाय टाइम जाबाय गोथावथार आगैया जा गोथाव संखादों टेस्टि आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ हरनानै नोंसोरखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय सनाफोर सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो दे सनाफोर खुलिथाराया जा गोथावहाय आं जि गोथाव मोनदों गोथावखा जोंहाथ' जाबाय थाखायो गोथाव मोनखायो आंबो जानानै जा गोथाव मोनग्रा जाबाय जोंहा दाना जाखांबाय सनाफोर लोगोफोर बाय बाय जोबजासे नायनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय रोजा साबायखर थाबाय